ओइ नोंसानि दा रिबिला ना दियाखय इनि नावमेनल'सो उन्दै इयो दा नोंसानियानो 1.5 बोसोरनि बारबायसो मा ओइ ना सय खलासो जागोन देराखैबाबो जागोन अजन दोना बेदरा जौआबाबो थावख्रिफोरखौ फिसियो आरो मानसिफोरा जाथो 20 किल'आ जागोन आं 20 किल'सो दोनदो मा खालामना होदों बेयावलाय माबादो बिरखाङा दाउ गोदादो जालायबाय सासेया मा इउटुब चेनेलाव हगारनो बानायखांबाय भिडिअ नमिया आरो मोनसे बाथ्रा बुंनो जागोल साफायनि मानसिखौ बे खनगा दे खोनादो बेदर नै लाबो माबाया अमा आथिङा अ नैबे अमा आथिं बेयो अमा बिबु बेनिफ्राय नैखौ बोखारलाय बयलार भाजाखौ टाइम गैयालै हायसो बोखारनांगौ अ बयलार भाजा दाउ भाजा ओमफ्राय नैयो बान्दा कबि आलु भाजा गारबाखौ नुवाखै जालायबाय ना ओमफ्राय खोस्लिया नै गारबाया आयुर्वेदिक ओमफ्राय नै मादैया मस्ला देबाय बेदराव होनो भाजायाव होनो ओमफ्राय नैबेयो दुन्दिया ओमफ्राय नैयो हाइजें बायदिसिना बानलु ओमफ्राय नै मुला सातनि प्रि ख्रिस्टमासनि थाखाय संनायनि जगार खालामबाय बिथिंबो थांब्रा बाययावल' बिथिं मा मावदों ख्रिस्टमासनि फिथा नाग्राया फिथा सावग्रा बियो ओमफ्राय नै फिथाया ओमफ्राय नै आदैया नाहरसन नै सानावनो आदै मोननो हानायावनो प्रि ख्रिस्टमासआ अ इयावसो सावग्राया अ सावगासिनो नै मादैया फिथा सावगासिनो माबा सान्दुं फैदोंना नै थावनि फिथा बेखौ सावगासिनो ओमफ्राय नै सावखांबाय ओमफ्राय मादैया जानाय नायनो नागिरदों संख्रि ना सिनिनि जानायसो मादै संख्रिनि नै नागासिनो सासे दे